बैग्रि बिलाथि बै बैग्रि देसिखौथ' आङो जानो नागिरनानै टाइमानो मिलायदिया बांद्राय गोखै थानांगौमोनलै गोखैयानो गैया मानसिखौनो अबस्था गैयै सिनायला आयौ अबस्थायानो गैला नै हलि गेलेनो फैदों नानि नोंना मा नाममोनलाय फरेनार नांनायसो हा मा होनखो रसमिता हलि गेलेनो फैदों नै रसमिता ओमफ्राय नै बिलोगो आरो नायजाला ओंखाम जानोसै लोगोफोर थास' रुखांबाय आङो साम' सबाय एकदम जानो लुबैनाया हाला माबानो हाया डार्लिं बैफोर आं संनायखौ एसे साखिनायबानो जायोमोनफा एसे गोथाव ना मामोन बेबा बिदै बोहैलांजोबलायनाय दिनैलाय मा बाराय सनिबारावसो लोंलानो मालाय दिनै सनिबाराव लोंलानो जानोसैहाय फिसाजोआ जाया नै साम' ओंख्रि संनायनि माजों जागोन बे देहायानो सुग गैया गथ'आनो ओंखामखौनो खहाबा जादों दैया नायदो नै एकदम आइरन बाला हामारा पानि जों ओंखाम जानोसै होनबा दे लोगोफोर एसे नै लोगोफोर लाबाय मैयानि दाउबो एसे दंमोन नै दरनै आसार जाथारसै दानगोन र' ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम आइदै सबाया गुदुं आया साम'खौ सोबना उखैदों होनदोंलै आयौ गुदुं आखाइया स्राब दांबाय थानानै एकदम गुदुंखौ दांनो हाला सोर फैखो नालाय ओइ साम'आ मेरला दं बैयाव बिसोरबो बिदै जाखाया माबा मिथिसो गुगोरबायहाय आयौ लिमोनदोंसो साम' हागौसैला माबानांगौमोन बेखौ सुखांनानै दसे दोनहाबनांगौमोन ना बारा मोदोम गैयाहाय बिदैबो दं बिदै थाबाथाय जानो बायो आं बिदैया एसे रानाय ख्राव ख्राव मानसि गुदुंबा उखैनायाबो हामला जलफि आसारा ओरैबादि गोखै रुगाराखैमोन आं फिसाफ्रा
माबा गेलेहैजोब्बाय हलि गेलेहैजोब्बाय गिदिरा गेलेहैयाखै देहायानो सुख गैया माबा ओंखाम खहाबै जादों गथ' दा बेखायनो उदैबो सानाय जादोंमोन ना माबा परिखायावनो बाव गायाखै दाबो दं ओमफ्राय बिसोर फैनो ओंखारखो ना माखो मानो लिंहरदों बेबा अमा सिथारदोंदां हजों हजोंहाय हजों दैमुगुरिथिं गसाइगाव आयौ बिथिंसो मास्टार साख्रि नङा दालाय मास्टारा खम खस्थ' जायो बे न' गारनानै थांनांगौबा जायगायाव मोननायबासो मास्टार साख्रिया दस्रायाव पस्टिं जाबाय बिराद खस्थ' ना हारसिङै थादावबाय थाबा जेबो मोननाय नङा बे गामि गोथौआव सोरनाव भारा थानांगौ बे टाउननिफ्राय हान्थिबावदो उनाव दाननानै लाबोजागोन बे गभर्नमेन्ट जागोदान ना फायगौ मोजां गभर्नमेन्ट जाना होबावदोंसो ना जोंनासो आजा बिफां होनना जायासै दाबो जानो हागौ बोरैबाबा नैबे जौगा होदो नोंनि उनाव जौगा गभर्नमेन्टआव बाबा मोजांहाय आवगैनि बायदि नंलाना गभर्नमेन्ट स्कुलाबो दाना मोजां जाबाय आवगैथारावबो मोजांमोन गभर्नमेन्टआव खिन्थु गेजेर खन्दआवसो एसे बोरैबा जादों जाखांबाय लोगोफोर मेरला दाननांगौ दं जों रायलायनायाबो दाननांगौ दं मिउटआव दोननांगौ एडिट खालामनांगौ बिराद माबा दं जेसेबां गरबर खालामगोन एसेबां एडिटआव खस्थ' मोनो ओमफ्राय नागिर औ एडिट मा एडिट आयौ माबा दाननांगौ होननाया माबा एडिट होनलायलांबाय एडिटआव खस्थ' बिदि पार्सनेल खोथा रायलायनायफ्राव एकदम खना खनला नागिर दाननांगौ जायो नङाबाथ' गैखाला एन हाउसआ खेबसेनो साफारामसो जागोन ना बेनाव चेनेलानो दुब्लासो थैलायलांगोन ओंख्रिया दा मोनायाव जानो दोननो होननाया एकदम थाबासिगोनहाय आथिङा बिदि जख्रबनानै जाबाथाय केमेराखौबो टेबोल सिङावसो दोनबावदों जों टेबोलाव जायाखै नालाय केमेराखौ टेबोल सिङावसो दोनदों लोगोफोर अफ खालामनो सानबाबो जाला आरो जारलाथार बोरै केमेराया ओरैसोहाय आयै सोना फैदो आयै थिंग्रिं हलि गेलेग्रा थैथारदोंहाय जि लाबोखाजोबबावदोंसो नामा
क्रिम थाव फुनदो दे थाव फुनदो सना थाव फुनदो रसमितामोन ना नोंना जसमिता नै थावा फुनदो दे थावा फुनदो दे थावा फुनदो ओंखाम उखैयाखै ओंखाम उखैयाखै हलि गेलेनो फैग्रा थैखागोन नै जि गिदिर गिदिर गेलेखांबाय होबाय मोखांबो फुन जानोसै आङो नैबे माबायाव लाइन लाइन जिरायदोसो गस्लाफोर गानग्रोजोब दे हा गासिबजोंबो दे दैया दे नों हा बेहाय लाइन लाइन बगोन आङो नै मारै खुरनानै जायो जा दे टेबोलाव जाया गाहायाव जा गाहायाव जा साब्रैबो गोजौआव आबिर दंजोबो साफाय खालामनांगौ गाहायाव र' आं बानायना होनि ओंखामखौबो गावसोरसो खुरना जाबावसैनो नों ओंखाम खुरनो रोङोना रोङाबालाय हा रोङा नायजाला हनै दुगैबाबो खारजायासै कालारानो मारै जाखो नैबेसो टिक्लुक्लु दाउसा फिसाबादि आं हामथारलाहाय ओरैनो दावनाय सना आयं आयो आथिंसो सोमावलायबावदों नै जि गेलेखाबाय खिजानायफोरा फुथा जादों एक्सिडेन्ट जाबाय गावनो माबादों गाव हारसिंल' रावबो सौफैयाखैबो मारै सालायखो गारियाव स्कुटि नंबावासोगोनदां मा नंगौ स्कुटि दुलुजोब्बाय ना हनै गावनो थिखोबाय हेलमेट हमनायखायसो बासायबाय गथ'आ नै आङो मबाइल माबादोंमोन गथ'आ मबाइल लाबाय थादोंमोन आखाइ फारसे मबाइलानो अनाव दङमोन आखाइ थोंसेल' सालायबायना बे मारै बादों एरखेनायाव नैबेनो गथ'आ थांबाय बै सिगाङाव सालायनाया फैदो बाबुना लेंलांबाय गारि लाखिनानै अन्थाव बाथाव फायगौ मोजां आखाइ आथिं दुलुला लांजोब्बाय मेगनावनो बिदि एक्सिडेन्ट जानाय नुबाथाय एसे बोरैबा मोनोना न' मोनहैथारसै आंहा नैबे जायगायाव लाइट दं नालाय नैबाव थांनायनि फैनायनि ब्लगाव खेबथारगोन आरो नुखाथारगोन नैबे फिरफिला उरायनाय जायगायाव फिरफिला उरायनाय जायगायाव एकदम नुखाथारगोन आंखौ आरो बिजेपिनि अफिस आरो बे माबानि थब्ल बिबार उरायनायखौ नुदोंना लाइट गोनांखाय बाहाय ब्लग लायो आं लोगोफोर थांनायनि जा फैनायनि जा दस्रायावथ' खोमसि गोजाना नानि हेल' नानि माबायदि मोनदों थाबायनानै आथिं साजोब्बायनो मोदोमसो मावदोंनो बेना एक्सिडेन्ट जानाय नुनानै लाइभ एक्सिडेन्ट नुबायना